सांग्रांशिला खुमरुनि आयास हाबानग तिथि एडिसि हापां गाहामके नायखोनानै बेकाशा नांगौमोन कक साबलायखा आरामनजेखा त्रिपुरा मथनि कासको बरम गोनां विजय कुमार रांखलकारि एडिसिनि सीईएम एमटीसी खबै त्रिपुरा मथनि कबुनि आदंर ते बुरै मधुनि आदंर यागलो काशाकक माथुनरे पांदाखाय त्रिपुरा मथनि कासको सागा दिनैनि नांगौमोन कक साब थांनाय सालकिसा सिगां कान्चनपुर दामसराव रियां हदा तेचरे हदनि बिसिंग चक्रबलायमनि पातिमन तिब कक सालायखा ते लुकुरुनि कोनो तिब कक सालायखा हिनि साका आसो सिमिया पतिब साका दिनैनि कक सामनि आब खोनावतेसा कक सावै फाइनल के कक सालाय कक माथुनरे पांदाखाय जोंनाय हिनै त्रिपुरा मथनि जोंनि पार्टी लीडर्स एडीसी एडमिनिस्ट्रेशन सीएम ईएम एमडीसी रंबाय जोंनि बुरै मथारनि नेतृत्व खालामनानै जों दिनै एक आलोचना खालामनायखा मेन आलोचना दिनै पॉइंट खालामो खायसंफ्राय दामसरा आं जोंनि किसिसा डिस्टार्बेंस अंखा आबोनो जों जतना आलोचना खालायखा ताई दिनै जाखमाराव जे बय प्लट खालामनानै प्लट मता हिंगमु बानायबाय षড়যন্ত্র हायदै खालामनानै उदेरबो जों खुलाखुलि सालायखा এবং एडीसी एडमिनिस्ट्रेशन बाय दिनै पार्टी এবং জনসাধারণের রিলেশন ভাই অনায় বুতেরবো जों खुला आलोचना खालायखा दिनै आइडियानो जों इंटरेक्शन खालायखा आबो खोना जों स्टेटमेंट स्लामै जारावनो खबर होयो जों प्रेस मिट खालामनाय এবং মনে फाइनल डिसिजन हाय नंखाथाबो आं साग्रालिया खोना जों सानाय এবং आबो जों मिथिङो जे दिनै जे रिजल्यूशन जों खालामनानै रिजल्यूशन फोराव একটা वर्केबल এবং খুব কনস্ট্রাকটিভ होननानै बायदिनो जों आबो कग्रब सानाय जों स्टेटमेन्टनो सानाय दङ बेनिफ्राय आं नारावनो खालामो এবং खायफा स्पेशली नारावनि जे एज ग्रुपआव नारावनि फ्यूचार ब्राइट होननानै आङो जोङो all the best and wishes yang narawni career untuk aku tunggu betul ambil